आरो नोंसोरनि इउटिउब चेनेलखौ सोर खुलिना होदोंमोन खोथानाय। हेलौ आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो आंनि सिबिनायखौ जासिहरग्रोनानै दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअखौ आं जागायनो लालायबाय। नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय था। आं माने दिनै बिजावजालिमोननियाव माने फिसा मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों। दा बेयाव आं थांनानै मा खालामो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो सानबाय। दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायलांबाय थायोब्ला बुजिनो हागोन आरो। नै बाजै महिलारि आमका महिलारि। ओमफ्राय दा नै जों गुगोल पिन एडसेन्स बाजैमोननि माने बिजावजालि चेनेलनि भेरिफिकेसन खालामनो नागिरदों आरो। बिसानि न'आव माने नेटानो नांखाया, बेखायनो लामायाव फैनासो जों माने भेरिफिकेसन खालामफैदों। दा नोंथांमोननो दिनै बे फिसा ब्लगनि गेजेरजों एसे दिन्थिनो लालायबाय। नै जों गोदो फरायग्रा स्कुला बेनोमोन आरो। बाजिलानाव मा मैगं दं एसे नायना लानोसै आरो ना बाजै। बाजिलानि बारियाव माने खांखर फिथाइ नुदों आङो। माने बिफाङाव अबस्थायानो गैया, फिथाइफोराबो जा गेजेर गेजेर मोनजोबखाना दं आरो। माने बे मालिकआ माने आदाया नुयोबाथ' बेखौ जा खुसि जाखागोन ना। दा जियानो जा मोजां नुदों आंबो बेबायदि मैगं थाइगं गायना दोननायखौ आदाखौ। गोसोबानो खा रोजा बिदि आरो टेनसन गैया न'आव जुदि बेबायदि मैगंफोर थायोबा। दा बाजिलानि बे मैगं बारियाव फै माने गुगोल एडसेन्स पिनखौ माने भेरिफिकेसन खालामसै आरो। नेट नांखाया नालाय बे जायगायावसो एसे नेट नाङो। मैगं बारियावबो एसे मैगं खाना लांफासिगोन बाजैया मालाय। जोंनो ग्राव संनानै जाहोनायबा हामगौमोनलै दिनै। आंनो दिनै मा जागोन खोथा बाजै। नोंलाय एख'खौनो जाखाया सं, मिरामिस जाखायो सं। दै मानसिफोरा मिरामिस होनबाय माने गावखौ बिराद माबा होनना भाबिगोन। बेफोरखौ हामबाय थाया बुंबाय था ना बाजै। जियानो जा दे लाब गैया माने मानसिनि मोजां बुस्थुआनो जा गाज्रि बुस्थुआनो जा बारा बुजायबाय थाबाथाय ना लाया। जेब्ला दुखु जागोन होनबासो लायो आरो नागिरो हेल्प नागिरो। नंगौआनो बाद दे माने मानसिनि बेफोरबायदि बुंनायफोरजों आं बारा गोजावग्रा मानसि नङा आजिखालि। माने गोबां सोलायबाय। गोदो खिन्थु मानसिफोरा आंखौ मोजां मोनोबाथाय गोजोनोमोन, बेनिफ्राय गाज्रि मोनोबाथाय एसे गोसोआव दुखु मोनोमोन आरो। दा बिदि गैला। मोजां आरो गाज्रियाथ' थाखायसिगोनानो नङा होमबा बाजै। नोंथांमोननो एसे खोन्थानो हागौमोन बोरै खालामो जेनेबा। ओइथ' माबायाव थांबाथाय माबायानो माबागोन नांबाङाना खोमा ओइ रुमाव थांबाथाय। ब्राइटनेस गैबाङा बारा। जियानो जा आङो फटाफट बानायनानै दिन्थिलांसै बै जायगायाव एसे खोमसियाव। मैगं बारियाव रज'नाय आंलाय फांसे, हाग्रा बिलाइ बायदिसो फुनानै गारजायो माब्लाबा आंखौनो नायगिरफिनो। बै देख' मिया भाइ मोना बोरै मोसौ बेफार खालामनो फैदों। जोंनि बर' मानसिफोराथ' आरो मोसौ बेफारबो खालामा। जों आजिखालि बिसोरनो थगायसो थगायना लांजाग्रा माने बोरमा मासेनि दामखौनो होनो नागिरा बिदि। बबेया ए मा सिलायलै बेलाय बाजैमोननि बिजावजालि चेनेलनि नैबेयाव इन्सट्राकसन थाखायो आरो। बे मबाइलाव एसे दिन्थिनानै होनोसै। गुगोल क्रोम एडसेन्स गुगोल एडसेन्स पिनलै मदेगा मा जायो बे माने एड्रेस भेरिफिकेसन आरो। आयै मा जा बेमारिफोरा थैलायलांगोन फाग्ला बिदि नेटफोरदो खामानि मावलाङाबा। जानि फख्रिखौ जायदांगुरिनिखौ माने रुजुम आगोल नारै खर'आव रुजुम माबायोमोन ना। माथो होनांगौमोन ना। अ मिया भाई कैसे हो आप ओरैनो नांगौमोन। बे खनानि थ्रि डटआव थुनानै हो अब्ला बेबायदि अपसन नुजागोन आरो। बेयाव मा दं नाय, बेयाव बै पेमेन्ट दङना बे पेमेन्टआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। पेमेन्टआव थुनानै हो, बे पेमेन्ट लिरनाय दं बे खनायाव, बेयाव थुगासिनो थुना होबानो जाबाय आरो। बेनि उनाव आरो बै भेरिफिकेसन चेक बेबायदि दंना बेयाव थुनानै होबावदो नेक्स्ट टाइम आरोबाव। अब्लानानै बेफोरबायदि नुजागोन बिदि आरो। नै माने एड्रेस भेरिफिकेसना निड एटेनसन दङ, 6 डिजिट भेरिफिकेसन पिन। बेयाव माने नैबे पिनखौ पस्ट अफिसाव फैनाय बे पिनखौ नै बेयाव थुनानै बेनिफ्राय साबमिट होना होबानो जाबाय। बेखौ पिनखौ माने गोरोन्थि थुनाङा, बेयाव गोरोन्थि जुदि खेबथाम थुबाथाय माने भेरिफिकेसन खालामनो हानाय नङा। डाइरेक्ट खोथा भाई
बे मार्कशीट एबारनि एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट माने फिसा खामानि बारा टेनसन गैया जियानो जा एड्रेस भेरिफिकेसना साक्सेसफुल जाबाय आरो ओमफ्राय दा जोङो ओरै थांनोसै गोदो जों बेयाव माने जों फरायनाय टाइमावथ' बिदि स्कुला गैयामोन बै गोजासो दंमोन बै बायख्ला जोबनाया बैयो नै आदा दयालजों बुजानो गिनानै माने जोंखौ सामफ्रायनानै बिगुर सिगुर बेदलाबोलायोमोन टारजोफ्रा बुगानाव फाले जों फरायफैनो हालायामोन मिसा खोथा नङा खिन्थु नै इसोरबो फुरामोनाबो मिथिगो दा जोङो थांनोसै नामा बाजै जोंनाथ' खामानिया साक्सेसफुल नों बेसेबां गोजोननाय मोनदों बाजै माने ओरैबायदि गोजोनदों बिराद गोजोनदों आरो बुंस'नो हाया माने आरो नोंसोरनि इउटुब चेनेलखौ सोर खुलिना होदोंमोन खिथानाय जोंनि इउटुब चेनेलखौ बे आबैयानो खुलिनानै होदों रोदायानो खुलिनानै होदों अ माने आं सानो आरो बाजैमोनाबो एसे माने मोखांफोरा एसे डेभेलप जाथो बाजैमोनखौबो एसे रंजानानै थाबाय थाथो थेंक इउ आरो जों माने बिदि खुलिनोबो सानाखैमोन माने सानाखैमोन आरो माने बेफोरबायदि चेनेल खुलिगोन बेफोरबायदि भिडिअ बानायगोन होननानै ओमफ्राय बे आगै रोदाया जोंनो चेनेलखौ खुलिनानै होलांदों ओमफ्राय होलांनायाव जों माने खुलिखांनानैबो 1 मान्थ ओरैनो थादो दे ओमफ्राय जों बिजावजालि सानैबो सानबाय आरो बे भिडिअखौ बानायनानै खनसे होथारहैदो होननानै ओमफ्राय फार्स्ट होबाय होनायाव ओरैबायदि भिउ जादों माने 17K भिउ जादों आरो ओमफ्राय बिराद हेपि जोङो ओमफ्राय दे बानायथारनोसै ओरै होननानै ओमफ्राय दिनै बानायै बेफोरबायदि जाफैबाय आरो बेफोर माने गासैबो नायगिरि बिथांमोनखौनो साबायखर बावनांगोन साबायखर बावबाय नायगिरिफोरनिसिम जोंखौ एसेबां सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ आगैमोन गासैनिसिमबो माने बिजावजालि सानैबो माने आंनि बिबाजै जायो आरो जोंहानि मामालाङानि माने मामालानि फिसाला आदामोननि बाजैमोन जियानो जा दा एसे साहा ओरै लोंनानै आं ओंखारलांसै बिसोरनि न'निफ्राय नुवाखैनो नै मालायफोरा हासारफोरखौ बेसे खामानियाव बाहायनो खनथुमफैगासिनो खुरा এইটো কি করবি খার নাকি दे जों माने एसे गोबोरखि नुबाय खुदै गारबाय आरो ना मुगैयो उन्दैयावल' मुगैयोमोन दा मुगैला जोंबो एसे बुजिबानो सब गासैखौबो मोजां मोनोलै नङा होमबा बिलाइआल' ग्राम ग्राम जादों खिन्थु फिथाइयानो थाइसे थाइथ'वाखै हायोबाथ' इंखौ जोंहानो जेनेबा बोदलाबना गारगौमोन खिन्थु आयं लानोसो जाबायना हाथ'नाय नंला बाजै इदिनो बेलेगৰ বস্তু নালাৰিবি লাৰিলে নিজৰটো লাৰি ল আৰু লেনছে ओइ नोंखौ गारना जों एख' जाखुमायाखै दे जोंखौ थांफानो मोनैनिबा गाखुमागासिनो नै इसा मालाय न' खानाया ओंखारां जाबायानो जोंनो खादोंमोन आरो बे न'खौ बेनिफ्राय साइजफोरा बोरै जायो उनाव खोन्थाहरदो आं रोंना रोङा मोजाङै बेखौ उनावसो नुसिगोन आरो माने बेसेबां डिजाइन खालामनो हायो माने फाइनाल बे न'खौ अपेनिं खालामबाथाय नै जोंहा बाजै लिना एक्ट्रिसआ ओमफ्राय नै जाबाय बाजै जनालि एक्ट्रिस माने आंखौ इसोरो जमगासिनो आरो दिनैसो माने बहुत गोबावनि उनाव आं फैदों नालाय ओमफ्राय आंखौ माने जमबाय दं आरो ना बिबनां हिसाबै दा मा बुङो नोंथांमोना नायलांबाय थादो मावबाय दंमोन दाखालिनो नेबाय दंमोन ओइ न'फोरायनो दाबो बिदि होननांगोन नामा बाजैमोना मा फुजानि दख'ना जि जोमफोर लाथ्राखै नामा मालाय लादो लाखुमादो मालाय मोनदैया आंहा गैया आंहा मोना फुजायावनो गोदान मोनासै आङो एबार दख'ना बिदनफोरखौनो गानना फुजा नायनो नङा बाजै माने लोखि फुजा एबार हानाय नङा बायदि मोनदों सं दिनै दोमैबायानो सं दोमैखाबायानो नों फुजा नायाखै फुजाखौलाय सोरदो नायनोलाय आंलाय नोंसोरबो आंनो थांफायाबा बिबाजैफोरानो नङा लेंबाबो नोंसोर थांफा नागिरा आंदो ओंखायनो बै सिगां बोसोरफोराव थाङासै नालाय एबार लेङाखैमोनलै आङो मानो थाङायलाय नों दिनैल'सं बाजै थौले फुजा नायनो थांनो ओरैसोल' होनसं थांबारा थांगोनब्रा लोगोल' लाफै नों लोगोल' लाफै फुजा नायनो थाङिथ' माने बेसे गोबां माने थांगोन होननानै भाबबाय दं बेसे गोबां खिन्थानो हागोन हाया माने एक्ट्रेसनि नामफोरखौसो माने फसायखायो आरो आदामोननि
नामाबो एक्टरनि गोजाखा अ राजेश खान्ना राजेश खान्ना बेनिफ्राय राहुल रय ना मा होनदों माबायोना राहुल गान्धी बा प्राइम मिनिस्टारमोन नामा महिलारि होनबाथाय माने हाग्रामा महिलारि टाइटेलदो कुनु खोथा गैया खामानियासो मेन नङा होमबा बिराद साफामोन नालाय जों महिलारि महिलारि होनबा हाग्रामाखौ मिथिखायोना अ बड'लेण्डआवलाय सेसलाय बाजि मोना आंगो जावख्लाजोब्बाय ओमफ्राय आंनालाय माथो आंनाथ' फादांगारिसो दा नोंनो फेमास खालामनांसिगोन आरो फादांगारि दा नों फादांगारि उपाधिखौ माने फेमास खालामदो आरो